हाय लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग्स यूट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनैनि ब्लग्सआनो जाहैबाय जोंनि फिसाला गियानसाथ बसुमतारीनि थामथि जोनोम सान। बे थामथि जोनोम सानखौ जों फुंनिफ्रायनो लानानै जोङो आवगायलांगोन। दा बेनो जाहैबाय फुंनि हाबाफारियानो जाहैबाय सोरजिगिरिनाव गियानसाथ बसुमतारीनि जोनोम साननि मुङाव आरज गाबगोन। बेनिफ्राय जों 4 PM जानाय लोगो लोगो जोङो गियानसाथनि लोगोफोर माखासे बिदा बा बिब'मोन बिसोरखौ ज' लेंनानै जोङो मोनसे केक हागोन। दा बिदिब्ला जोङो फारि फारिनो दावगालांबाय थानोसै। दिनै 14 सेप्तेम्बर 2022 मायथाइ। दिनैनि सानानो जाहैबाय गियानसाथ बसुमतारीनि जोनोम सान। थांनाय 2019 मायथाइनि 14 सेप्तेम्बर खालि जोंना गियानसाथआ बे बुहुमाव उजिफैदों। दा बेनिखायनो दिनै 3 बोसोर फुरा जाबाय। बेनिनो दिनै गियानसाथ बसुमतारीनि हेपि बार्थडे। दा बे दिनैनि हेपि बार्थडेखौ बिदिब्ला जोङो फुंनिफ्राय लानानै जोङो स्टार्ट खालामबाय। दिनै जों फुंनि 7 बाजि जानाय लोगो लोगो जों गियानसाथ बसुमतारीनि जोनोम साननि आरज लानो रेडि खालामगासिनो दं। दा बिदिब्ला लासैनो फारियैनो नायलांदो। रबट मेन रबट जाथारसै। केन्दारफोर दं नामा? जाबायथ'। हो गया हो गया हो गया हो गया। लाय गियानालाय लोंबाय? खम जाबायलै आजा लिचिबो मोनाबा सौसिगोन। जोंना गियाननि बार्थडेनि आरजआ जोब्बाय। बेनिफ्राय जों दायो बेलासिनि 4 रिंगा जानाय लोगो लोगो गियानसाथनि केक हागोन ना? गियानसाथनि केक हागोन। बेनिफ्राय गियानसाथनि लोगोफोर फैगोन। गियानसाथनि आगै, गियानसाथनि दादामोन, गियानसाथनि आब'मोन ज' बयबो फैगोन ना? औ। सिनायाखै? देलाय खोन्थालाय। सोरमोनलाय? आदा दांसांनि बिमा। बाइकजोंसो ओमफ्राय औ आं हारसिं नङा लोगो दं। दानिया आङो केक लांनो फैबाय काजलगावआव। जाबाय दे। मानोना केकखौ मैयानो रेडि खालामनानै दोननाय जाखादोंमोन। दे नांगोन औ। साजायबाय ना बेखौ? जिनिसा? औ। जाबाय दा? मोजां जादोंना जायाखै? मोजां जादों। मोजां जाबाय? बिदि दोनसै ना? गैया ना? जाबाय? जाबाय। नोंनालाय? जाबाय ना? जाबाय। केकखौ खेवनोसै एबाराव। लुख्रामा फिथिं बोआखैथ'। र' थादे गियानसाथ। औ Gyan taruh nomorku. Kita lama banget Gyan. Diनै 14 सेप्तेम्बर 2022 मायथाइ। दा दिनैनि सानानो जाहैबाय गियानसाथ बसुमतारीनि
नैबे Giyansath Basumatary जोनोम सान बेयो थांनाय 2019 मायथाइनि 14 सेप्तेम्बर अक्ट'खालि 2:30 रिंगायाव जोनोम मोनदों दा बिनिनो दिनै थामथि खेब जोनोम सान ओंखायनो दिनैनि बे थामथि खेब जोनोम सानखौ जाहाथे गाहामै गाहाम खुंफुंलांनो हायो बेनिखायनो जों Giyansathनि नामाव हेपि बार्थडे खालामदों आरो जों केक बानायदों केक हानो नागिरदों दा बिदिब्ला दिनै बयबो Giyansathनि जोनोम सानाव बयबो बाहागो लाफैनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोङो केक हानो थाखाय आवगायनोसै बिदिब्ला स्टार्ट खालामसै दे खोमोदो दे बाबा खाथियाव आखाइ मुदो दे ओइ ओरै खालामनानै खाफालाव हानो लुगैनाया हानो दे Kepaidin ono. Tibi masuk dah Happy birthday to you. Happy birthday to Giyansath. Happy birthday to Gyan. Dia siapa dong? Ayah, nunggu. Mấy xí thì sao đó, có sự găng đó. Nhây đó cứ đâu là. Kamu tinggal aku mana sana? Ayah. Nasi sum nang deh. Nasi sum nang. Gura gura kayak gitu ya. Ai sẽ làm lên nó không hiểu. Rồi đeo rồi. Vậy dây nổ tới đây, dây nổ. À vòng không lệ. Khi này nó quay không? Thích chẳng? Dạ, bây giờ giá tiền nào rồi? Không rẻ. Không rẻ. Chẳng đi vậy? Anh chẳng được lại. Gyan không hiểu lắm được chứ. Chả cứ làm khay rồi. Ăn bọc ít nè. Bà phải lại, cứ sẵn lại phải chán nó bác bây giờ. Ơi, mà ba là Có được. à cho lại. Xem nó được. Giờ bay này. Thay mình thay mà, thay mình không một để. Tôi sẽ ao thì đâu nát rồi ra. Oke, itu bebeknya nih. Đi. Rồi tay bút của gần đeo rồi đấy. Rồi. Jenisha. Oh Jenisha, mau menjaga. Kekku menira menjaga. Oh. Rồi đấy rồi. Trẻ con. Ồ. Má đồng. Hả? Trẻ con. Má đồng lên. Kek cũng mendeng nama nak? Mendeng. 키가 동고 딴 금치 시작하지 그냥 가래난 다시 एकदम 금치 lobster vậy rồi ya Đây các bạn này đừng lại tay này. Tiến lưng đây chưa dây lấy Saya Zina. Ma Baya. Nương
Happy birthday à? जोंनि happy birthday à जोब्बाय. Happy birthday नि आलासिफोरा थांजोब्बाय. औ. थांजोब्बाय. ओमफ्राय आयंल'सै. नै आयं गेन्द्राल'सै. बेखाम मा फै? ओइलाय आयं गेन्द्राया थांबाय. ओइलाय बेनो आयं गेन्द्राया ना? औ उदैया गेन्द्राद्रा आयंना. माहाजोन ना? औ होन बाय बाय होनदो. बाय बाय. औ दें. बाय बाय.